दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। ओमफ्राय जोंहा दा नै बेसेबांबा गोबाव कर'नानि टाइमनिफ्रायनो जों भुटानाव हाबनो मोनाखैमोन। ओमफ्राय फाइनालि दिनैहाय जों फैबाय। नै बे कार्डआ जोङो दा बेखौ गेटआव एन्ट्रि खालामनानै फैबाय। नैबे सानैनि नालाय मोननै आरो ना, दा बेखौ हरो। ओमफ्राय जोंनि अरिजिनेल भटार कार्डखौ लाखियो आरो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना भुटानाव फैनोब्ला जेबो नाङा, अनलि भटार आइडिल' नांगौ। ओमफ्राय बिनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स माबा माबि जेबो नाङा आरो। ओमफ्राय गारि नाम्बारखौ नों गोसोआव थायोब्ला गारि नाम्बारखौल' खोन्थाना होनांगौ। ओमफ्राय जों दा माबा थांनो नागिरबाय, माने बै हिंरिं ब्रिजसिम थांनो नागिरबाय जोङो। जों गेलेफु टाउनखौ दायो देखायगोन। ओमफ्राय जों डाइरेक्ट भिडिअ खालामफैबाय आरो ना। ओमफ्राय दा नायदो नोंथांमोनहाबो भिडिअखौ माबायदि जायो। ओमफ्राय जाय जायफ्रा भुटानखौ नुफेराखै आरो आंनि भिडिअआव नायनानै लाबानो जाबाय। बारा गोजान थांनो मोना, जोङो थिम्फु थांनो मोना। जोङो जास्ट बै माबासिमल' थांनो मोनगोन, मा होनो हिंरिं ब्रिजसिमल' थांनो मोनो। माने बिनिफ्राय जोंहा बिसिमल' जोंनि एन्ट्रिया माने। बिदि जुदि नों हर थायोब्लाथाय नोङो मा खालामनांगोन, बैयाव गेटआव नोङो माबा पास खालामनांगोन आरो ना, बेबायदि आरो। ओमफ्राय दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो, थ'दो होमबालाय। दोननायाव बै हाजोजों बोहैबोयो, बै हाजो आरो दालाङा दा देखायथारगोन नोंथांनो। नैबे हाजो आरो बै हाजो बेजों बानायनाय दालाङा। आंथ' अनेक फैबायानो, नाथाय नैबे फंबाया नुवाखैमोन आरो ना। खुवाजों बिराद मोजां मोनदों। आं दहाय नोंसोरनि जे दालां खोन्थानो होनबाय थादोंमोन ना, नै दा जोङो फाइनालि बे दालाङाव सफैबाय लोगोफोर। नायनो लादो नै माबायदि बोहैबोयो दैया, ओरैबायदि खाना। दालाङाबो माबायदि माने गाहायाव खुन्थिया गैया आरोना, बे हाजोजों बानायनाय आरो ना। गोजौखानाय। बे दालाङा खुन्थिया गैया, हाजोजों हाजो बानायनायसो। औ, बै गोजौ मोनसे हाजो, ओमफ्राय नैबे हाजोजों बानायनाय आरो, खुन्थिया गैया। दैया अखा हानानै देरदों।
हाजोनि नै दैया बे दैयानो हाग्रामा ब्रिज बङाइगाव थांबाय हाजोआथ' बिराद गोजौआनो नै आरो बोहैलांबाय दैया दैया ज्राव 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 होनदों बिसिमल' फैनो मोनो लोगोफोर माने जुदि माने गोजानाव थांनायनि पास खालामोबासो गोजानाव थांनो मोनगोन आरो ना दा जों बिसिमल' फैनो मोनबाय आरो लद्रायसिम फैनो मोनबाय बे लद्रायाव गोलैयो लद्राय गेलेफु टाउननि एखे साहा फैथारनांगौ 10 किल'मिटारसो फैनांगौ आरो गेलेफु टाउननि ओरै बोहैलाङो दा जोंहा थांफिनसै दा जोङो गेलेफु टाउनाव दसे हाबलांसै आरो ना नोंथांमोनाबो बुथियाफोरखौ नायदो माबायदि लोगोफोर आंनि लोगोफोर दा जोङो थांनोसै दा जोङो लद्रायखौ बिदाय होनानै गेलेफु फारसे टाउन फारसे थांदिनि होमब्ला लोगोफोर नायलांबाय था लांबाय जों दहाय थांनायजों इन्डियानि मानसिफोर फैसोलायथारदों नै मोजाङानो बेरायनो मोजां मोनगोन नोंसोर फैयोबा लोगोफोर बै हाजोआवनो जों थांनानै फैबाय टाउन सिङाव हाबबाय बेनोसै आरो भुटान टाउना मोजां मोजां फानदों नै लानो हागोन Bhutan ini Sunday na गिदिर बाजारा Giaran apel fitai kopi alu kantau lambeha goबां dong अंडा चाहिए आप लोगी अंडा अंडा तैयार लोगी मैं चलो para macam mana kopi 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 para macam mana pilih goreng itu ओमफ्राय लोगोफोर आं दिनैहाय बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट खालामहरदो